खुलुमबाय लोगोफोर, आं नीलिमा बाला ब्रह्म। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ आसामनि मोन 6 हारिफोरनि थाखाय एसटि थामानखौ दासिमबो मिरुनि थिरांथाखौ नेगासिनो, सरकारा आयेन आफादनो खिन्थायो। आसामाव मोन 6 हारिफोरनो फारियाव सोजानाय हारिसा एसटिनि थामान होनो गोलाव समनि दाबिया जोबथा थाखोआव सौहैबाय। रायजो सरकारा बृहस्पतिबार 9 जुलाइआव आयेन आफादनो फोरमायदों दि थांखिया मिरु सरकारनि बिजिरसंनायनि सिङाव दं आरो बेखौ फोजोबनायनि थाखाय जेबो सम थि खालामाखै। बे बाथ्राखौ एमएलए चक्रधर गगैआ 9 जुलाइआव आसाम आयेन आफादनि बाजेट जथुम्मानि समाव फोसावदों। थांखि लानायनि दावगानायनि सायाव माबाफोर हेंथाफोरा फारिखान्थिखौ गोबाव खालामगासिनो दं नामा होनना सोंनायाव सोंथिनि फिननाय होनानै ट्राइबेल बिफाननि मन्थ्रि रनज पेगु बिथाङा बुङो दि ट्राइबेलनि थाथाय होनायनि गोहोआ खालि मिरु सरकार आरो पार्लियामेन्टनि आखायाव दं। मानोना बे बाथ्राया मिरुनि सिङाव गोग्लैयो, आसाम सरकारा माब्ला जोबथा थिरांथा लानाय जागोन बेखौ थि खालामनो हाया। मन्थ्रिया बुंदों दि मोन 6 हारिफोरखौ सोफादेरनाया दा आसामाव थानाय फारियाव सोजानाय हारिसायारि हारिफोरनि थाखाय थानाय आयेनारि रैखाथिफोर, संरैखाथि मुलाम्फाफोर आरो गुबुन मोनथायफोरखौ गोहोम खोख्लैया। पेगुआ सदनाव फोरमायदों दि रायजो सरकारा बे बाथ्राखौ नायसंनो आरो मोनसे थि मावखान्थिनि सुबुरुन होनो थाखाय मन्थ्रिफोरनि मोनसे हानजा गायसनदोंमोन। जिअएमनि रिपर्टआ नबेम्बर 2025 मायथाइयाव आसाम आयेन आफादनि गोजां बोथोरनि जथुम्मानि समाव गनायथि मोनदोंमोन। बिथाङा बुंबावो दि गनायजानाय रिपर्ट आरो सिफारिफोरखौ मिरु सरकारनिसिम दैथायहरनायनि खामानिया दासान्दि सोलिगासिनो दं। मन्थ्रि बिथाङा फिन बुंबावदों दि हादोरसा सरकारा नांगौ जानाय गुदि हाबाखौ फोजोबबाय, नाथाय नांगौ जानाय संबिजिरारि आरो पार्लियामेन्टारि मावफारिफोरखौ फोजोबनायनि उनाव एसटिनि थाथाय होनायनि सायाव जोबथा थिरांथा लानाय जागोन। बे हाबाफारिनि थाखाय जेबो सम थि खालामनाय जायाखैब्लाबो सरकारा मिजिंथिदों दि मोन 6 हारिफोरनि थाखाय गोबाव समनिफ्राय सोलिबोनाय सिड्युल्ड ट्राइबनि माननि दाबिखौ थि समाव सुफुंनाय जागोन होनना मिजिंथिदों। नैथि खौराङाव दङ गुवाहाटीनि बेदकुचियाव ट्राक आरो कारनि गेजेराव मोखांजों मोखां सौग्रावलायनायाव 4 जोखोम। 9 जुलाइआव गुवाहाटीनि बेदकुचियाव मालजों बुंफबनाय ट्राक आरो गंसे प्राइभेट गारिनि गेजेराव मोखांजों सौग्रावलायनायाव खमैबो 4 सुबुंफोरा गोब्राबै जोखोम जादों। गिबि रिपर्टनि बादिब्ला उल्था फारसेनिफ्राय फैनाय गंसे गारिया ट्राकजों मोखांजों सौग्रावनानै जाब्रबथाय जायो, जायनि जाहोनाव गंनैबो गारिया गोबां खहा जायो। जोखोम जानाय 4 सुबुंखौ फाहामथायनि थाखाय खाथिनि देहा फाहामसालियाव लांनाय जायो। बिसोरनि हालोदा जोबोर गोब्राब होननानै मिथिनाय जादों। थामथि खौराङाव दङ इरानाव आमेरिकानि एयार स्ट्राइकआव 14 सुबुंनि जिउ खहा। थांनाय साननैनि गेजेराव इरानाव आमेरिकानि एयार स्ट्राइकआव खमैबो 14 सुबुंनि जिउ खहा जादों आरो 78 सुबुंफोरा जोखोम जादों। गाग्लोबनायनि गोदानसिन दोहौआ बृहस्पतिबारनि फुंबिलियाव जादों जेब्ला आमेरिका रौनियाफोरा गोबां थांखिफोरखौ गाग्लोबदोंमोन। इराननि निउक्लियार पावार प्लान्ट कमप्लेक्सनि बुशहराव बेरफ्रुनायनि खौरां मोन्दों। रायजोआरि खौरां बिजोंआबो खोलायारि जाहाज गाथोन नोगोरफोरावबो बेरफ्रुनायनि खौरां मोन्दों। खुजेस्तान हादोरसायाव बृहस्पतिबाराव जानाय गाग्लोबनायाव खमैबो 3 सुबुंनि जिउ खहा जादों। इराननि बिबानगिरिफोरा बेखौबो फोरमायदों दि गंसे बिरखं गाथोनाव गाग्लोबनाय समाव सासे अर खोमोरग्रा हानजाया जिउ खोमायो। बे थैनाया बुधबारखालि इराननि हाथियार दैग्रा हानजानि खमैबो 9 सोद्रोमाफोरनि जिउ गोमानायनि उनाव जादों। आमेरिकानि गाग्लोबनायनि गिबि दोहौनि समाव रौनिया हानजानि सोद्रोमाफोरा जिउ गोमादों। इउएस नेभिनि 5थि फ्लीटनि गाहाय मावख'खौ सामलायग्रा बहरीनाव एयार रेड साइरेनआ खमैबो 2 खेब रिंखांदोंमोन। बेयाव जेबो खहा जानायनि खौरां मोननाय जायाखै। आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पआ मोब्लिब प्लान्टफोर आरो दै जगायनाय खाबुफोर बायदि नोगोरारि सानज'थायफोरखौ गाग्लोबनोबो सिगियो। बिथाङा इराननि गाहाय थाव दैथायहरग्रा टार्मिनेल कार्ग दिपखौ दखल खालामनायनि मिजिंखौबो बांहोदों।
ब्रैथि खौराङाव दङ गुन्डा टेक्सनि थाखाय दावदैनि बेसेना 10 रां जायो। अखिल गगैआ आसामनि मन्त्रि बिटिसि गाहायनि सायाव नोजोर होदों। आमेरिकानि हादरगिरि डनाल्ड ट्राम्पआ मोब्लिब प्लान्टफोर आरो दै जगायनाय खाबुफोर बायदि नोगोरारि सानज'थाइफोरखौ गाग्लोबनोबो सिगियो। बिथाङा इराननि गाहाय थाव दैथायहरग्रा टार्मिनेल कार्क दिपखौ दखल खालामनायनि मिजिंखौबो बांहोदों। ब्रैथि खौराङाव दङ गुन्डा टेक्सनि थाखाय दावदैनि बेसेना 10 रां जायो। अखिल गगैआ आसामनि मन्त्रि बिटिसि गाहायनि सायाव नोजोर होदों। शिबसागरनि एमएलए अखिल गगैआ 9 जुलाइआव दाय होदों दि आसामाव दावदै आरो गुबुन मुवाफोरनि बेसेनफोराव गोख्रै बांनाया आसाम सोनाब बंग सिमाजों लोगोसे हाबग्रा बिन्दोफोराव बुथुमनाय मोनसे आयेन गैयै सिन्डिकेट टेक्स एबा गुन्डा टेक्सजों सालायजादों आरो बुंजानाय नेटवार्कखौ थाबैनो बन्द खालामनो दाबि खालामदों। गुवाहाटीआव मोनसे दावदैनि बेसेना 8 रां 50 फैसानिफ्राय 10 रांसो जायो। फारसेथिं नेशनेल एग क'अर्डिनेशन कमिटिआ बुंदों दि मोनसे दावदैनि बेसेना 5 रां 75 फैसानि बारा जानो नाङा। बे बांनायनि जाहोना बेनो दि जेब्ला कमोडिटी ट्राकफोरा श्रीरामपुर आरो बक्सिरहाट जानानै आसामाव हाबो अब्ला मोनसे सिन्डिकेट गेट गायसननाय जायो, जेराव मोनफ्रोम दावदैनि थाखाय 3 रां लानाय जायो, गगैआ दाय होदों। राइजर दलनि दैदेनगिरिया आसामनि केबिनेट मन्त्रि जयन्त मल्ल बरुवाखौबो दाय होदों आरो बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिआ अजद होनाय सिन्डिकेटखौ हेफाजाब होदों। बे अजदफोरनि सोमोन्दै सानैबो दैदेनगिरिनिफ्राय थाबैनो जेबो फिननाय मोननाय जायाखै। गगैआ बुंदों दि दाय गोनां आयेन नङि बुथुमनाया दावदैफोरावल' सिमा गोनां नङा नाथाय बयलार दाव, ना, फिथाइफोर, माइ आरो आसामाव हाबफैनाय गुबुन गोनांथार मुवाफोरखौबो गोहोम खोख्लैदों। बिथाङा आरोबाव दाय होदों दि आसामनिफ्राय बायजोआव थांनाय बेसादफोराबो गोरान सुपारिजों लोगोसे आयेन गैयै खाजोना होजायो। दिल्लीयाव दावदैखौ 6 रां 50 फैसायाव मोनो, नाथाय बेयाव बियो 10 रां मानोना बे सिन्डिकेट खान्थिनि गेजेरजों 3 रां लानाय जादों होनना बिथाङा बुङो। अजद होनाय नेटवार्कनि सायाव गोख्रों राहा लानायनि दाबि खालामनानै गगै बिथाङा बुङो दि आयेन बेरेखा सिन्डिकेटखौ फोजोबोब्लासो गोनांथार मुवा बेसादफोरनि बेसेनफोरा खमायगोन। शिबसागर एमएलएआ होनाय अजदफोरनि सायाव हादोरसा सरकारा दासिम जेबो मावख'आरि फिननाय होआखै। बाथि खौराङाव दङ सानै फरायसालिनि फरायसाया नलबारिनि बुरहादिया दैमायाव गोदोना जिउ खहा। आसामनि नलबारि जिल्लानि चमाथा खाथिनि अमानि ओनसोलाव मैया 9 जुलाइखालि बुरहादिया दैमायाव सानै लाइमोन सेंग्रानि दैयाव गबनायनि उनाव दुखुनि थासारि सोमजिदों। जिउ खोमानांनाय सुबुंफोरखौ थाखो 10 नि फरायसा नयन बर्मन आरो थाखो 9 नि फरायसा रुपम बर्मन होननानै सिनायथि मोननाय जादों। बे दुखुनांथाव जाथाया बाबाथान गोथैसालि न'नि दैमा रुगुंनि साखाथियाव जायो, जेराव 3 हौवासाफोरा दुगैनो थांदोंमोन। गुबुन सासे सेंग्राया दैमा रुगुंसिम सानस्रिनो हायो, नाथाय नयन आरो रुपमआ दैनि गोख्रों बोहैनायाव हमजायो आरो दैमानि रुगुंसिम रैखाथियै सौहैनो हायासै। बे खौरांखौ मोननानै जायगानि सुबुंफोरा दैमा रुगुंसिम खारलाङोब्लाबो दुखुनांथावै लाइमोन फरायसाफोरखौ बासायनो हायासै। 6थि खौराङाव दङ हानिमुन सुइट महरै साजायनाय फार्स्ट एसि कचआ भाइरेल जानायनि उनाव रेलवे मावफारियाखौ सासपेन्ड खालामनाय जादों। मोनसे भाइरेल भिडिअ'नि उनावनो नन्दीग्राम एक्सप्रेसनि गिबि एसि केबिनखौ बेलुन, बिबार आरो गलाब बिबारनि बिलाइजों साजायनाय नुनो मोननाय जादों, जायनि थाखाय खोला गेजेर रेलवेआ सासे मावफारियाखौ सासपेन्ड खालामो आरो बिफानारि नायबिजिरनो बिथोन होदों। रेलवेआ फोरमायनाय बादिब्ला 6 जुलाइआव 11002 नन्दीग्राम एक्सप्रेसआव थांनाय जराया गावारि महरै गावनि गिबि एसि केबिनखौ साजायनो थाखाय सासे अनलाइन डेक'रेटर भारा लादोंमोन। अजद होनाय बादिब्ला डेक'रेटरआ जालना स्टेशनाव गनायथि गैयाजासे कचआव हाबदोंमोन। बे खामानिखौ रेलवेआ मोनसे गोब्राब गोरोन्थि होनना बुंदों। रेलवे खुंथायआ फोरमायनाय बादिब्ला नायबिजिरनायाव लोब्बा थानाय मावफारियाफोरखौ सासपेन्ड खालामनाय जादों। गावारि डेक'रेटरखौ रेलगारियाव गनायथि गैयाजासे हाबनाय, टिकेट गैयालासे दावबायनाय आरो ट्रेसपासिं खालामनायनि थाखाय रेलवे एक्टनि दफानि सिङाव केस होनाय जादों। रेलवेआ बुंदों दि बिफानारि बिजिरसंनायनि फिथायफोरनि सायाव बिथा खालामनानै उननि हाबाफारि लानाय जागोन।
स्निथि खौराङाव दङ आसामनि श्रीभूमि जिल्लायाव 8 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनानै बुथारदों। श्रीभूमि जिल्लानि मदन महन ओनसोलाव सासे 8 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनानै बुथारदों होनना पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। हिन्जावसाया फुंनि 10 रिंगासोनिफ्रायनो गोमानानै दंमोन। नखरनि सोद्रोमाफोरा नागिरनायखौ जागायो आरो बिथांनि गोथै सह'खौ गावसोरनि न'नि खाथिनि हाजोआव हाग्रा ओनसोलाव मोनो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बुथारनायनि सिगां बिखौ जिनाहारि खालामनाय जादों। जायगानि सुबुंफोरा बे जाथायजों लोब्बा थानाय जाकिर आलम तालुकदार मुंनि सासे सुबुंखौ हमनो हायो आरो पुलिसनो गथायना होयो। थागिबिफोरा फोरमायनाय बादिब्ला जाथायथिलिनिफ्राय 300 मिटारसो गोजानाव थानाय मदन महन पेट्रल पस्टआव गोथै सह'खौ मोननायनि उनावनो खौरां हरनाय जादोंमोन। नाथाय पुलिसआ थाबैनो जाथाय जायगायाव फैयाखै। बेनि फिननायाव थागिरिफोरा सानजौफु समाव चरगला हाइलाकान्दि लामाखौ होबथादों। होबथानायनि उनाव जिल्ला गाहाय मावख'निफ्राय मोनसे पुलिस हान्जाखौ ओनसोलाव दैथायहरनाय जादों। सासे गोजौ थाखोनि पुलिस अफिसारआ मदन महन पेट्रल पस्टनि बिबानगोरा महनलाल दासखौ फिन्नाय होनायाव गोबाव जानायनि थाखाय सासपेन्ड खालामो। उनाव पुलिसआ सोमावसारगिरिफोरजों रायज्लायदोंमोन आरो लामा होबथानायखौ बोखारनाय जादोंमोन। दायनिगिरि जाकिर आलम तालुकदारखौ सदर पुलिस थानासिम लांनाय जायो। जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 8थि खौराङाव दङ बरपेटा पुलिसआ गिदिर साइबार क्राइम रेकेटखौ हमनो हायो। 3 हमजानाय एटिएम कार्ड आरो मबाइल फन जब्द। साइबार क्राइमनि हेंथायै मोनसे गिदिर जाफुंसारनायाव बरपेटा पुलिसआ मोनसे अजद होनाय साइबार फ्रड रेकेटखौ फोजोबनानै जिल्लायाव मोनसे अपारेशननि गेजेरजों 3 दायनिगिरिफोरखौ खायो। हमजानाय सुबुंफोरखौ बागबार पुलिस थानानि ससरानि सिङाव थानाय सत्राखानारा गामिनि थागिबि रशिदुल इस्लाम, आन्ना परमानिक आरो मन्जुरुल हासान होननानै सिनायथि मोननाय जादों। अपारेशननि समाव पुलिसआ 3 एटिएम कार्ड, 2 मबाइल फन आरो नोगोद रां जब्द खालामो, जायखौ साइबार थगायनाय खामानिजों लोब्बा दं होननानै मिथिनो मोननाय जादों। पुलिसआ सन्देह खालामदों दि बे 3बो मोनसे संगठित साइबार क्राइम नेटवार्कआव लोब्बा दंमोन आरो गुबुन केस आरो सुबुंफोरजों सोमोन्दो थानो हाथाव रेकेटनि आबुं बिबांखौ मिथिनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। अब्ला दिनैनि खौराङा बेखिनियावनो जोबबाय। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो सानसेयारि गोदान खौरां नायबाय थानो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।